दिनैनि बे फिरफिला बिरनाय हाबाफारिनि गेजेरजों फिन भारत सरकार आरो आसाम सरकार, भारतनि प्रधान मन्त्रि मदि, भारतनि नखर मन्त्रि अमित शाह, आसामनि गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्माखौ खावलायदों बर' गोजोन गोरोबथानि मोनफ्रोमबो दफाखौ जेरैबायदि खोथा होदोंमोन 6 बोसोराव आगान होबाय, एनादार एक बोसोर, खारन गृह मन्त्रि बिथाङा दतमायाव फैनानै 2 बोसोर टाइम लालांदोंमोन। 2 यार्सआव 100% इमप्लिमेन्ट खालायगोन होननानै बिथाङा खोथा होलांदोंमोन। दा बेखायनो 2027नि सिगां सिगां जोंनि सिमाया बारायनाया, गामि थिसननाया आबुङै मावफुंजानांगौ। संकसनिफ्राय सदियानि सिमामोन 93 आरो 2003आव संकसनिफ्राय पासनै जादोंमोन आरो 2020नि एकर्डआव संकसनिफ्राय गहपुरसिम सिमाया मोनहैबाय। मर अट'न'मि, डाइरेक्ट फाइनेन्स, 60था समस्ति दानांगौनि बिटिसि बिटिआरआव खामानि मावनांगौ दङ, अनुस्थान प्रतिষ্ঠাन गायसननांगौनि खामानि मावनांगौ दङ, स्कुल प्रभिन्सियेलाइजेसन बानायनांगौनि खामानि मावनांगौ दङ, बर' कसारि काउन्सिलाव पुर्नांग मर्यादा समस्ति दानाय, बिसायख'थि खुंनाय आरो फुल फ्लेजेड स्टेटास होनायनि खोथा दङ। बे दाबि जों खालामो। कार्बि आंलंनि एसटि हिल, डिमाहासावनि एसटि हिल, बर' कसारिनि बे गासै बिथिंखौ लानानै आसाम सरकार, भारत सरकारा खामानि मावनांगौ। एनआइएआव जेरैबायदि 50 जननिबो बारा माने एक्स एनडिएफबि बिथांमोनखौ, मेम्बार्स बिथांमोनखौ जेलनिफ्राय रेहाय होबाय, बेसेबां मोनसे क्रिटिकेल बे केसमोन। खिन्थु भारत सरकारा गोसो थायोब्ला मावनो हायै जेबो गैया। रन्जन दैमारि आरो साद' जायफोरा दिनै जेलाव दङ, बिथांमोनखौ दिहुननायनि खामानिखौ गोख्रैनो मावनांगौ। बे जोंनि स्ट्रं दाबि। आरो दुलाराय बर' फरायसा आफादा गावनि आत्ममर्यादा, स्वाभिमानखौ लानानै हारिया फार्स्ट, हारिनि थाखाय आफाद, जों साफा साफा मावथि बिबानगिरि आरो जों मोनसे समाव एबसुनि हारिनि सार्थनि थाखाय एबसुनि संबिधाननि फिरफिलानि माने गन्दियाव थानानै, बिनि सिङाव थानानै जोङो हारि सिबिनायनि खामानिखौ मावगोन। आरो एबसुनिफ्राय गोबां बिबानगिरिफ्रा थांनाय 67निफ्राय दिनै 2026सिम बे 58 यार्सआव हाबा मावलांनानै बिदाय लाबाय। बिथांमोनाबो दिनै हारिनि थाखायनो सानो, हारिनि थाखायनो मावो। आरो दिनै जायफोरा मावबाय थादों, बिथांमोना सानसे समाव एबसुनिफ्राय बिदाय लागोन। बिथांमोनाबो हारिनि सार्थखौ जाहाथे मालाबाबो नागारनानै थाङा, खारन बे हारिनि जि इजमखौ जोङो फोजोबनो होनाङा। दिनै जेन जिनि जेनेरेसन, बे जेनेरेसना गोदान सिन्था, गोदान सान्थौ, आर्टिफिसियेल इन्टेलिजेन्स, डिजिटाइजेसन, बर' माहारि दानायनि थाखाय रेसपनसिबिलिटिखौ बयबो लानांगोन। आरो गोदान जेनेरेसना रेसपनसिबिलिटि लायाबा गोजामा माने गोदान खामानिखौ मावनायाव जेब्लायबो आख' फाख' जायो। आरो गोदाना दैदेनगोन, गोजामा जोंनि आगुनि गेदेमा दैदेनगिरि बिथांमोना जेब्लाबो सुबुरुन होगोन, एडभाइस होगोन, इन्सपायार खालामगोन। आं बेखायनो बे फिरफिला बिरहोनायाव फिन खेबसेबाव दुलाराय बर' फरायसा आफादा बर' माहारि सिबिनायनि थाखाय नांथाबनानै जोङो खुनु नारभास आरो खुनु जोङो डिमरेलाइज जायालासिनो हाबा मावलांनो थाखाय फिन खेबसेबाव खावलायबाय। दुलाराय बर' फरायसा आफादनि बे 58थि थान्दै जखन्थाइ टंला कलेजनि प्लेग्राउन्डआव बे सोलोंथाइ फोथाराव खुंनाय सानथामनि हाबाफारिनि दिनै नैथि सान। आरो बे नैथि साननि फुंबिलिनि आर'ज आरो गोथार जि दुलाराय बर' फरायसा आफादनि गोमो गाबनि फिरफिला, बिनि गेजेराव दाहाल आरो थुंग्रि, बे फिरफिलाखौ जोङो गासै 33था जिल्ला, इउनिभारसिटि इउनिट बा गुबुन गुबुन स्टेट कमिटि ज' लोगो नांनानै दिनै जों बिरहोबाय। आरो बिनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादनि साफ्रोमबो मावथि बिबानगिरिया बेयाव जिखिनि थान्दै महरै, अबजारभार महरै बाहागो लाफैदों। आरो जायफोरा गुबुन गुबुन कारनाव सफैनो हायाखै, जों जेब्लायबो खौसेयै आरो गोख्रोङै जोङो समायखिरा लायो। बर' माहारिबाद, माहारिनि जाथिनि सार्थ, जाथि सत्ता आरो माहारिया जेब्लाबो सिगां। बे माहारिनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादखौ जोनोम होदोंमोन 1967 मायथाइनि 15 फेब्रुवारियाव। आरो बे आफादाव बड'फाया बिबान लानानै दुलाराय बर' हारिखौ फोजाखांनानै बड'लेण्ड आलादा रायजोनि मोनसे सिमां आरो बेखौ मोगथाङाव जाफुंहोनायनि गोलाव मोनसे सोमावसारनाय, जाय सोमावसारनायनि गेजेरजों 93आव मोनसे एकर्ड जाबाय, 2003आव मोनसे एकर्ड, 2020आव मोनसे एकर्ड। 5000 शहीदनि बिनिमया जोंखौ जेब्लायबो बिथांमोननि जि थुलुंगानाय, बिथांमोननि जि गोथां थैखौ हारिनि थाखाय जिखिनि बावसोमनाय आत्मबलिदान जेब्लाबो जोंखौ इन्सपायार खालायो। बड'फानि जि दर्शन, आदर्श, माहारिखौ बिश्व दरबाराव गायसननांगौ, गेरेमसा माहारि हिसाबै जोङो गावनो गावनि आथिङाव सेल्फ सास्टेन गसंनांगौ, जोंखौ जेब्लाबो इन्सपायार खालायो। आरो बेखायनो आं खावलायदों साफ्रोमबो मावथि बिबानगिरिया माहारि दानायनि थाखाय, माहारिनि सार्थनि थाखाय जोङो माब्लाबाबो मेंनाय बानाय बा जोङो बहाबा माने नोरजिया जानाय, अलसिया जानायनि बाथ्रा गैया। जों जेब्लायबो जोङो गोख्रोङै समायखिरा लानानै बै मुंख्लंफोरनि आत्मबलिदाननि खोथाखौ साननांगौ आरो बर' हारिनि राव आरो थुनलाइ, बर' हारिनि सोलोंथाइ, गुन गोनां सोलोंथाइ, बर' हारिनि जोंनि रांखान्थि समाज बेबस्था, जि जोंहा दायना दायनिनि थासारि जथेस्थ' खमायबाय। दिनै जोङो जौ जुवा, जे ड्राग्सनि बाथ्रा दङ, चाइल्ड मेरिजनि बाथ्रा दङ, हिउमेन ट्राफिकिंनि बाथ्रा दङ, बे समाज फोसाबनायनि थाखाय खामानि मावनांगोन। बर'नि जि हा हुनि रैखाथि, ट्राइबेल बेल्ट ब्लकनि रैखाथि, जोंनि एसटि रिजार्भेसननि जि रक्षना बेक्षन, गासै बिथिंखौ नोजोर बोनानै जोङो जेब्लायबो हाबा मावलांगोन। आरो दिनैनि बे फिरफिला बिरनाय हाबाफारिनि गेजेरजों फिन भारत सरकार आरो आसाम सरकार, भारतनि प्रधान मन्त्रि मदि, भारतनि नखर मन्त्रि अमित शाह, आसामनि गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्माखौ खावलायदों बर' गोजोन गोरोबथानि मोनफ्रोमबो दफाखौ जेरैबायदि खोथा होदोंमोन, 6 बोसोराव आगान होबाय, एनादार एक बोसोर, खारन गृहमन्त्रि बिथाङा दतमायाव फैनानै 2 बोसोर टाइम लालांदोंमोन। 2 यार्सआव 100% इमप्लिमेन्ट खालायगोन होननानै बिथाङा खोथा होलांदोंमोन। दा बेखायनो 2027नि सिगां सिगां जोंनि सिमाया बारायनाया, गामि थिसननाया आबुङै मावफुंजानांगौ। संकसनिफ्राय सदियानि सिमामोन 93 आरो 2003आव संकसनिफ्राय पासनै जादोंमोन आरो 2020नि एकर्डआव संकसनिफ्राय गहपुरसिम सिमाया मोनहैबाय। मर अट'न'मि, डाइरेक्ट फाइनेन्स, 60था समस्ति दानांगौनि बिटिसि बिटिआरआव खामानि मावनांगौ दङ, अनुस्थान प्रतिষ্ঠাन गायसननांगौनि खामानि मावनांगौ दङ, स्कुल प्रभिन्सियेलाइजेसन बानायनांगौनि खामानि मावनांगौ दङ, बर' कसारि काउन्सिलाव पुर्नांग मर्यादा समस्ति दानाय, बिसायख'थि खुंनाय आरो फुल फ्लेजेड स्टेटास होनायनि खोथा दङ। बे दाबि जों खालामो। कार्बि आंलंनि एसटि हिल, डिमाहासावनि एसटि हिल, बर' कसारिनि बे गासै बिथिंखौ लानानै आसाम सरकार, भारत सरकारा खामानि मावनांगौ। एनआइएआव जेरैबायदि 50 जननिबो बारा माने एक्स एनडिएफबि बिथांमोनखौ, मेम्बार्स बिथांमोनखौ जेलनिफ्राय रेहाय होबाय, बेसेबां मोनसे क्रिटिकेल बेयो केसमोन। खिन्थु भारत सरकारा गोसो थायोब्ला मावनो हायै जेबो गैया। रन्जन दैमारि आरो साद' जायफोरा दिनै जेलाव दङ, बिथांमोनखौ दिहुननायनि खामानिखौ गोख्रैनो मावनांगौ। बे जोंनि स्ट्रं दाबि। आरो दुलाराय बर' फरायसा आफादा गावनि आत्ममर्यादा स्वाभिमानखौ लानानै हारिया फार्स्ट, हारिनि थाखाय आफाद, जों साफा साफा मावथि बिबानगिरि आरो जों मोनसे समाव एबसुनि हारिनि सार्थनि थाखाय एबसुनि संबिधाननि फिरफिलानि माने गन्दियाव थानानै, बिनि सिङाव थानानै जोङो हारि सिबिनायनि खामानिखौ मावगोन। आरो एबसुनिफ्राय गोबां बिबानगिरिफ्रा थांनाय 67निफ्राय दिनै 2026सिम बे 58 यार्सआव हाबा मावलांनानै बिदाय लाबाय। बिथांमोनाबो दिनै हारिनि थाखायनो सानो, हारिनि थाखायनो मावो। आरो दिनै जायफोरा मावबाय थादों, बिथांमोना सानसे समाव एबसुनिफ्राय बिदाय लागोन। बिथांमोनाबो हारिनि सार्थखौ जाहाथे मालाबाबो नागारनानै थाङा, खारन बे हारिनि जि इजमखौ जोङो फोजोबनो होनाङा। दिनै जेन जिनि जेनेरेसन, बे जेनेरेसना गोदान सिन्था, गोदान सान्थौ, आर्टिफिसियेल इन्टेलिजेन्स, डिजिटाइजेसन, बर' माहारि दानायनि थाखाय रेसपनसिबिलिटिखौ बयबो लानांगोन। आरो गोदान जेनेरेसना रेसपनसिबिलिटि लायाबा गोजामा माने गोदान खामानिखौ मावनायाव जेब्लायबो आख' फाख' जायो। आरो गोदाना दैदेनगोन, गोजामा जोंनि आगुनि गेदेमा दैदेनगिरि बिथांमोना जेब्लाबो सुबुरुन होगोन, एडभाइस होगोन, इन्सपायार खालामगोन। आं बेखायनो बे फिरफिला बिरहोनायाव फिन खेबसेबाव दुलाराय बर' फरायसा आफादा बर' माहारि सिबिनायनि थाखाय नांथाबनानै जोङो खुनु नारभास आरो खुनु जोङो डिमरेलाइज जायालासिनो हाबा मावलांनो थाखाय फिन खेबसेबाव खावलायबाय। नैबे जख'न्थाइनि गेजेरजों नोंथांमोना जर'खा बेबायदि थांखि लानाय? जोंनियाव माखासे रिजलिउसन दङ। 2020 बर' गोजोन गोरोबथानि एकर्डखौ 100% मावनांगौ। गुन गोनां सोलोंथाइया जोंनि हमवर्क, जों मावनांगौ। खिन्थु स्कुल प्रभिन्सियेलाइजेसन, टिचार एपइन्टमेन्ट बा नोङो पस्ट क्रियेसन आरो जोंहा माने हायार सेकेन्डारि आपग्रेडेसन, माखासे स्कुल दंबावो, बेबायदि माखासे जिखिनि इडुकेसन एजेन्डा इसुसफोर दङ, बेखौ मावफुंनायनि थाखाय जों रिजलिउसन लागोन। लोगोसे समाज फोसाबनायनि थाखाय बड'फा मिसन फर सास्टेनेबोल चेन्ज, बेयाव जोङो थांखि आजावगोन। जोंनि स्पर्टस आरो कालसारखौ जोंनि इयुथ लाइमोनफ्रा, बर' लाइमोनफ्रा दिनै नेसनेल इन्टारनेसनेल लेभेलाव स्पर्ट टेलेन्ट दङ, बिथांमोना मेडेल लानानै फैदों। आरो कालसारा दिनै बागुरुम्बा दोहौनि गेजेरजों दिनै मुलुग दरबाराव बयजोंबो मिथिजाबाय। आरो बे बागुरुम्बाया सोरनि? बे बर' माहारिनि। बर' जोंनि सेंग्रा सिख्ला, जोंनि युथफ्रा मोसायो। बे बयबो दिनै मुलुगा मिथिबाय। बेखायनो कालसार बिथिङाव गोबां आरो खामानि मावबावनांगौ दङ। आरो जोंनि जे हा हुनि रक्षना बेखननि बाथ्रा, जोंनि दा मोनद' हारिनि ST होनो नागिरनाय, आरो बेखौ भारत सरकार, आसाम सरकारखौ जों बुंदों जे खुनु बिनिमयाव जोङो गोदानै सोरनोबा ST होनानै थाखानाय STनि भबिसतखौ धंस' खालामनायखौ जोङो सिसिट'आ हिसाबै, ट्राइबेल हिसाबै बा सिसिट'आयाव एबसुआ दङ हिसाबै जों मालाबाबो गनाया। बे खोथाखौ जों स्पस्त बुंदों। आरो बे गासैबो इसु एजेन्डाखौ लानानै जोङो फाइट खालामगोन। रिजलिउसनाव जोङो फ्रेस बेखौ एडप्ट खालामनानै फैबाय थानाय समाव जों हाबा मावलांगोन।